आराम ना राननो बुरिया जा बुरिया नांखादो आरोना औ मा बियो बे जाबाय लकेल जायफोरा अमा जानो हारि बयलार जानो हारि बिसोरनि थाखाय बियो माहा जायगा बियो हाबा जानाया जाबाय जायगाया सेसापानि जोंनिनो जायगा खाथिनि आरो सेसापानि आरो न' दैखांलै दैखांनि खामनि मेनेजार नै खोलाहानियाबो नै खोलाहानिबो नै बयलार औ अमा औ बे एखे न' बयलार बियो थाइबें लाब्रा ओमफ्राय दालि बेबो दालियानो नै दालि नै आइटेमाथ' बहुद दङ न' दंसाबो नै एसे सेंग्राफ्रा नै रांग्रा दै botol pasar satni hei sikapra kau dengerannya sesapan ini sikapar hei kau sesiu kuarlei kau dengerin biar pukul ini itu एक्सिडेन्ट जालायगोन नै बिथिं जाग्रा डाइनिं हल जागासिनो दङ नै फार्स्ट टाइम नै बियो जाबाय Hei, sana he, mana ini? Oh, jadi. Hei, ini aku boleh ini. Hei, jangan sang ni. Jatuh nih. Ayo. Hei, kami sini lah. Ada yang sini. Boleh sana? Sana lalu nambah. Di sana. Pura sandar.